बे जाबाय मानास नेसनेल पार्कनि पानबारि रेन्जनि साहा थोंजों 7 किल'मिटार थानाय बनसम बागान अरनबारि। बे अरनबारियाव हाबनायनि सिगां बे गेटखौ मोननाय जायो। बेवहाय बुंनाय जादों मानास नेसनेल पार्क पानबारि रेन्ज वर्ल्ड हेरिटेज साइट। बेवहाय जायफोरनाखि दावबायनो फैयो बे लामाजोंनो हाबलाङो आरो बे माने गेट बारनानैनो माने अरनबारि आरो बे अरनबारिनि मोखाङाव जिथुनाखि बे गेट बानायदों जों बेखौ नुनो मोन्दों। बेवहाय जों नुनो मोन्दों बे गेटखौ बानायनानै होदों धनन्जय बसुमतारी बिथाङा बे गेटखौ बानायना होदों गावनि दोहोन खरसा खालामनानै। दिस गेट इज डेडिकेटेड बाय श्री धनन्जय बसुमतारी सन अफ लेट भद्र सिंह बसुमतारी पानबारि। आरो बेखौ बेखेवदोंमोन थांनाय 3 डिसेम्बर 2017 मायथाइयाव बिजनीनि MLA कमलसिं नार्जारी बिथाङा। आरो मुंख'नो गोनांदि धनन्जय बसुमतारी बिथाङा आथिखालाव बड'लेण्डनि MCLA जानानै दङ मानास सेरफां बियाबनिफ्राय। बिथाङा बे गेटखौ दानहोदों आरो जोबोद समायनायै बानायदों बे गेटखौ। जोङो दा सिङाव हाबलांदिनि अरनबारि फारसे। जोङो बे गेटखौ बारब्लानो अरनबारियाव जोङो आगान होसिगोन। जोङो सिगांलांदिनि अरनबारि फारसे। जों अरनबारि गेजेर गेजेर थांबाय दङ। जों थांगासिनो दङ गाब्रुखुन्दा होननाय जायगायाव। गाब्रुखुन्दा होननाय जायगाया मोनसे मिथिंगाजों बुंफबनाय मोनसे बियाब। आरो बे अरनबारि गेजेराव थानाय गाब्रुखुन्दाया मोनसे समाव बर' गामिमोन होननानै बुंनाय जादों। दैनि जुनारनि उपद्रबआव मानसिफ्रा न' बां गारनानै गुबुन जायगायाव थाङो, फोरसा थाङो। बेनि उनाव अरनबारिया बेखौ बेंनानै लायो आरो दा समावहाय बियो गामि नंलिया, बियो अरनबारि गेजेराव दङ मानास नेसनेल पार्कनि मोनसे बाहागो जानानै। गाब्रुखुन्दा फारसे जों थांगासिनो दङ। जोङो बनसम बागानखौ बारबाय, जास्ट बनसम बागानखौ बारबाय जोङो। बेनि उनाव जोङो औगुरि मोनगासिनो दङ। औगुरि अरनबारि। औगुरि अरनबारिनि उनावनो जों मोनगोन गाब्रुखुन्दा। जोङो सावगारियाव नुनो मोन्दों लामायाव जों लोगो मोन्दों औगुरि बिट अफिस। बियो बेखौ थाइगिरबारि बिट होनना बुंनाय जादों। औगुरि माने थाइगिरखौ औगुरि बुंनाय जायो, औ बुंनाय जायो। दा थाइगिरबारि बिट अफिस बियो अरनबारि गेजेराव थानाय। बे थाइगिरबारि बिट अफिसाव बे अरनबारि बेंग्राफोरा थायो। आरो बे अरनबारि गेजेराव थानाय थाइगिरबारि बिट अफिसा बे बनसम बागान लोगोसेनो थाइगिरबारि अरनबारि आरो लोगोसेनो गाब्रुखुन्दा हालागै माने थांनाय लामाखौ बेंनानै लायो। आरो बेयाव थानाय जुनाद लोगोसे दंफां लाइफांफोरखौ चरां सिखारिफोरनि आखाइनिफ्राय रैखा मोनहोगासिनो दङ। जों दा थांगासिनो दङ गाब्रुखुन्दा फारसे थाइगिरबारि बिट अफिसखौ नागारनानै। अफिसनिफ्राय गाब्रुखुन्दा थांनाय लामायाव नुनो मोन्दों जोबोद समायना रमायना फुल दाउदै बिफांफोर, गुफुर गुफुर बिबारजों समायसारदों गोथां बिलाइनि फुल दाउदै बिफांफोरा। आरो अरनबारिखौ मोजां समायना नुहोदों। जोङो नुलांगासिनो दङ, नुबोगासिनो दङ फुल दाउदै बिफांफोर, गुफुर गुफुर बिलाइ, गुफुर गुफुर बिबार आरो गोथां बिलाइ। गेजेर गेजेर मोखोना बिफां नुनो मोन्दों। आरो हाग्रा बंग्राजों बुंफबनाय बे दिवा लामा, बे दिवा लामायाव
नुनो मोनदों गोबां रोखोमनि दंफां लाइफां आरो मुंख'नो गोनांदि बे अरनबारियाव हाबनाय लामाखौ आथिखालनि बड'लेण्डनि MCLA धनन्जय बसुमतारिया बानायनानै होदों बुंनाय जादों। बिथाङा जोबोद अरनबारि अनफावरि सुबुं। बिथाङा आथिखालाव राजखान्थियाव आगान होबाय, नाथाय राजखान्थियाव आगान होनायनि आगोलाव बिथाङा सासे गोख्रों मावथि समाज सिबियारिमोन आरो फालांगिनि बिथिङाव जाफुंसारनायमोन। बिथाङा कन्ट्रेक्टरबोमोन। बिथाङा गोबां समखौनो गोबां सानखौनो बिथाङा अरनबारियाव थाफैनानै खाथायोमोन जाहैदों। दा बेबायदि अरनबारियाव थायै थायैनो बिथाङा अरनबारिनि फारसे अननाय मोजां मोननाय लानानै आरो अरनबारिया बे मानास नेसनेल पार्कनि पानबारि रेन्जआव थानाय गाब्रुखन्दा लाइफांसारि आरो मथनगुरि साखाथि बे बियाबफोरा दावबायारिफोरनि थाखाय नोजोरथाव जागोन बे मोनदांथिजों बड'लेण्ड सरकारनि हाग्रा बिफाननि लोगोसेनो टुरिजम बिफाननि बिबानाव थानाय डेपुटि चिफ खाम्बा बरगयारिखौ अजाय लोगो हमदोंमोन होननानै बुंनाय जादों। लोगोसेनो आसामनि हाग्रा बिफानजों जगाजग खालामदों आरो बिनि उनाव बिथाङा बे अरनबारियाव मानास नेसनेल पार्कनि पानबारि रेन्जआव थानाय अरनबारि बे अरनबारिखौ सिंखावनाय लामाफोर गोबां लामाफोर बिथाङा बानायनानै होदों। बे बाथ्राखौ मिथिनो मोननाय जादों। दिवा लामा जों थांगासिनो दङ आरो बे लामा दिवायाव एखमबा जों मोननो हादों दथ'खा लामा। बे दथ'खा लामाफोरा गोबां जायगायावहाय सहैनायनि थाखाय बानायनाय जादों। दा बेफोर बिथिङा दावबायारिफोरनि थाखाय जोबोद खाबु जादों जे बे लामाफोरनि थाखाय गुबुन गुबुन बियाबाव थाखोमानानै थानाय मिथिंगानि नुथायफोरखौ नुनायनि खाबु जादों। बनसम बागाननिफ्राय गाब्रुखन्दा फारसे थांगासिनो दङ। बेयावनो जों नुबोबाय थाइगिरबारि बिट अफिस मोनबोदों आरो जों दा मोनबावदों नै बे जाहैबाय थुरिबारि बिट अफिस। थुरिबारि बिट अफिस मोनबावदों बे गाब्रुखन्दा थांनाय लामायाव थुरिबारि बिट अफिस बियो आरो बेखौ खेरानि बिटबो बुंनाय जायो, खेर'नि बिट बुंनाय जायो। बेवहाय बे अरनबारिखौ बेंग्राफोर थायो बे न'आव आरो साखाथियाव नुनो मोनदों मैसोनि खर' गं मेनाना मैसोनि खर' नुदों। बे मैसोनि खर'आ जाबाय बियो बोरायनानै थैदों। बोरायनानै थैनायनि उनावहाय बे मैसोनि खर'खौ गंजों लोगोसे मोननाय जादों आरो बेखौ बे खेरननि बिट अफिसाव लाबोनानै दोनफैनाय जादों। साखाथिनो नुनो मोनदों आरोबाव मैनि गंबो दङ। बेबो मैयाबो बेहाय थैनानै थानाय मैखौ माने मोनाखै, बेखौ मोसाफोरा जानानै थांदों आरो गंखौ मोनबोदों। दा बे जिहेथु वाइल्ड लाइफ सेंसुरि जाबाय आरो बे हिसाबै बेयो आगु समावहाय
टाइगार प्रजेक्टमोन आरो बेहाय मि जुनाद शिकार खालामनाया बन्द एबा मि जुनाद मोनजाया बे अरनबारियाव थानाय मि जुनादफोरखौ शिकार खालामनो रावबो मोना आरो बिनि बेदरखौ मोनजाया दा बेहाय थानाय मैफोरखौ शिकार खालामनानै जायो सैमा सियालफोरा आरो मोसाफोरा बिब्दिनो बेयाव थानाय गांसोफोरखौ आरो हाग्रा बंग्राफोरखौ जायो मैदेरफोरा मोख्राफोरा बेबायदि जों बेखौ नुदों दा केरननि बिद अफिस नागारनानै गाब्रुखन्दा फारसे थांगासिनो दङ जोबोद मोजां लामा माने दंफां सारि सारि आरो दंफांफोरनि साया लायै लायै जों थांगासिनो दङ लामायाव माफा मानै दाउ लोगो मोनदों नाथाय जुनारफोरखौ मासेबो लोगो मोननाय जाथ'वाखै आरो बुंनाय जादों जे अनसुम बसुमतारिया बुंदों जे दा समावहाय सानसुथिरखाय मि जुनारफोरा माने गावसोरनि खाबु लेखा दैयाव गोजोमनानै थाहैयो आरो दंफां सिंफोराव साया नागिरनानै थायो बेबायदि बुंनाय बेखौ जों दा नुनो मोनथ'वाखै जों लामायाव बहाबा नुलांगोन जों बेखौ मिजिं लादों दाउमा दाउसाफोराबो गासैबो दा समाव जिरायनायनि सम दावराइफोरा फुंनि समाव गोजौनिफ्राय गाहायाव ओंखारबोयो जाहैदों आरो हाग्रा बंग्रायाव एरसोना थाखोमायो बिदिनो देदेरनायनि उननिफ्राय बिसोरो आरो गोजौआव गाखोफिनो दंफां सायाव थाङो आरो मोनानायनि समाव बिथांमोना आरोबाव बिसोरो आरोबाव गाहाय फारसे फैनानै गावसोरनि जिरायखुलियाव थायो दा समावहाय मि जिब जुनार दाउमा दाउसा गासिबो जिरायनायनि सम जोङो बेखायनो गोबांथार दाउमा दाउसा एबा मि जुनारखौ नुनो मोनाखै जों थांगासिनो दङ लामा लामा दंफां सारि सारि दंफांफोरनि साया लायै लायै जों थांगासिनो दङ दिवा दिवा लामाजों बे केम्पआव गोबांसा अरनबारि बेंग्राफोर थायो आरो बेवहाय थानाय बेंगिरिफोरा शिकारिफोरखौबो माने नोजोर लायो लोगोसेनो दंफां लाइफां मि जुनारफोरखौ जोथोन लायो रौनिया बिथांमोना SSB बिथांमोनहा अरनबारियाव सम सम बिदिनो माने माबा नागिदिङो आरो बे अरनबारिया मोनसे समाव टिउरिस्टफोरनि थाग्रा जायगा होननानै मोनसे सुलुङाव बुंनाय जादोंमोन आरो बेनि थाखायनो रौनियाफोरा सम सम बे अरनबारियाव टिउरिस्टफोर नागिरनाय खामानिखौ मावो दा समावहाय बड'लेण्डआव BTC एकर्ड जानायनि उनाव आरोबाव BTR एकर्ड जादों थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालि बै समनिफ्राय बेसेबां हाथियारनि सोमावसारारिफोर दंमोन गासैबो आखाइ दैखांजोबनाय जादों बै हिसाबै अरनबारिया टिउरिस्टफोरनि एबा उदखारिफोरनि थाग्रा जायगा नंलिया अब्लाबो बावैसो सान आगोलाव खौरां मोननाय जादों जे NDBनि गोबांसा मावफारियाफोरा BNLF होननाय मोनसे गौथुम दानायनि गेजेरजों अरनबारियाव हाबफिनदों होननानै बुंनाय जादों आरो बेनि असिला लानानै टिउरिस्टफोर एबा उदखारिफोर नागिरनायनि खामानिखौ मावनाय जादों होननानै आन्दाज खालामनाय जादों जोङो दा बावैसो लोगो मोननाय रौनिया हान्जाया SSBनिमोन बिथांमोना फानबारि रेन्जनिफ्रायनो फैनाय रौनिया हान्जा
दङ गाब्रुखुन्दा फारसे लामायाव लोगो मोनदों गोबां दैलाम बे दैलामजों दैया दैज्लां समाव बोहैलाङो आरो गोबां अन्थाइ बाला लानानै फैयो आरो गालाङो बिब्दिनो दैज्लांनि समाव दैया फैनानै बे लामाफोरखौबो नस्थ' खालामो